नोंसोरहा मोनथाय गैया बहा मोना नोंसोर ओइ सानरोङै जोहोलावफोर सुबुंनि जिउनिख्रुइ बिसायख'थियासो देरसिन होनना 15 बोसोरावथ' थगाय थगाय रांखौ जाजोब्बाय गावसोरनि उदैयाल' देरबाय गोरिबा गोरिबैनो थालांबाय दुखुथिया रायजो राजानो मा होखो साबेसे लाइमोनफोरा साख्रि मोनखो साबेसे गोरिबा फाखा न' मोनखो गंबेसे फरायसालिया सरखारि जालांखो होदोंब्ला नोंसोर गोरिबनो गरम बोथोराव कम्बल गांसे गोजां बोथोराव आथुवा गांसे साथा गंसे इलेक्सन समाव सोरनोबा 500 रां गांसे सोरनिबा जिउखौ लाना गेलेनो नोंसोरहा जेबो मोनथाय गैया रायजो राजानि फारसे थारैनो अननाय दङब्ला सिरि थाना समखौ नेथ'ना था जोहोलावफोर। खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खिन्थाहर आरो जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब लाइक शेयार आरो कमेन्ट खालामनानै होनो दाबाव जाहाथे आंनि गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोननो हानाय बादि।